वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल लोगोफोर स' फिन नोंथांमोनखौ गोरलै चेनेलाव लोगो मोनफिनबाय स' दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन 9.1 एक्सारसाइजनि 14, 15, 16 स' नैबे जाबाय एक्सारसाइजनि लास्ट भिडिअ जागोन स' नोंथांमोना बेनि एक्सारसाइजनि अनगायै माबाफोर सोंनो दङब्ला सिम्पलि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना सोंबानो जाबाय स' दिनै जोङो लास्ट मोनथाम कुइसनखौ सावरायदिनसै गोबाव खालामलासिनो स' कुइसनखौ आं दिन्थिना होनाय जाबाय लोगोफोर स' फार्स्ट कुइसना दङ जोंनिया 14 नाम्बार स' नोंथांमोना प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला भिडिअखौ थांनानै प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय जों सिम्पलि प्लेलिस्ट थांनानै होजोबखानाय जादों स' सासे 1.2 मिटार गोजौनि हिन्जावसाया हास्रिङै बारनाय बारजों हानिफ्राय 88.2 मिटार गोजौआव थोबसे बेलुन बिरहोदों हिन्जावसानि मेगननिफ्राय बेलुननि जौगा खनाया 60 डिग्री दसे समनि उनाव जौगा खनाया 30 डिग्रीसिम खमायो बै समनि फारागा बेलुनाव बेसेबां जायगा दोरदखौ दिहुन सावगारिया बेवहाय होनाय दोङो दानिया नाय आं बे सावगारिजों नेवनो बुजायना होनसै नोंथांमोनखौ आखिना बुजायलासै आङो बे मानसि दोङो आरोना नैबे मानसि बिनि जौथाया बेसेबां दं लोगोफोर 1.2 मिटार दा बेनि जौगा खना माने मा बुजियो लोगोफोर जौगा खनाय माने जों मिथिखागौ साथिं नाहरनाय आरो हायग्लाय खना माने सिंथिं नाहरनाय सो नैबे जौगा खना अभियासलि साथिं नाहरगोन दा बेयो साथिं नाहरदों फार्स्ट बेलुनखौ आरो बे बेलुना बारजों हास्रें बारनाय बारजों हानिफ्राय 88.2 मिटार गोजौआव दंहैयो माने नै हासानिफ्राय बै बेलुननि जौथाया बेसेबां 88.2 दानाय बेनि उनाव बेयो नै फार्स्ट नायहरनाव बेयो बेसेबां डिग्री सोमजियोमोन 60 डिग्री दा बेनि उनावहाय बे बेलुना बियो दिरुङा जों मिथिखागौ नोंथांमोना जुदि सिला जुदि बिरहोनो मोनदोंब्ला जों मिथिगौ जेसेबांनो दिरुंखौ एगारबाय थागोन एसेबांनो बियो गोजानसो गोजान खारलांबाय थागोन स' दा बियो बिनि उनावहाय एसे उनाव बार बिखौ बिरलां होना लांनानै नैस्निस्नि मोनहैबाय दा बिसिनाव मोनहैनाय लोगो लोगो जोंनिया जौगा खनाया बेसेबां जाखो लोगोफोर 30 डिग्री जाहैबाय खमायनानै दा बिदि जुदि जायोब्ला जोंखौ मा दिहुनहोदों बै समनि फारागाव बेलुना बेसेबां जायगा दोरदखौ दिहुन दानाय बेलुना नैनिफ्राय नैस्नि मोनहैनाव बेसेबां जायगा दोरदखौ माने नैनिफ्राय नैस्नि बेसेबां जानथाय थांखो नैनिफ्राय नैसिम बेसेबां जानथाय जागोन जोंखौ बेखौ दिहुनहोदों स' आं दा सावगारिदों दा बुजायनोसै एसे आरोबाव स' दा नैबे जाबाय जोंनिया 9. स' आं माबा खालामना लानोसै स' नैबे 9.1 नि 14 नाम्बार गोसो होना खोनासंबाय लोगोफोर स' सासे मानसि दङ नैबे मानसि हमना ला बै मानसिया बेसेबां जौथाय होनदों 1.2 मिटार मानसि माने माबा आरोना हिन्जावसा होनदों लोगोफोर स' 1.2 मिटार स' बिनि उनाव नैबे हमना ला हासा दा बियो बेलुन मोनसे बिरहोदों आरोना बेलुना नैस्निसो थांबाय नैबे बेलुन लोगोफोर नैबे बेलुन दा नाय जिहेथु बियो नायहरदों बिनि मेगनजों नायहरदों आरो बिनि मेगनजों नै बेलुनसिम सोमजिहोनाय जौगा खना माने होमब्ला जों जौगा खना लायोबा नाहरोब्ला जों नैनिफ्राय लानो हाया लोगोफोर जौगा खनाखौ मानो होनबा नुयो बिनि मेगनजों नाहरदों नालाय स' मेगननिफ्रायसो जोंनिया जौगा खनाया सोमजिगोन स' दा नै जौगा खनाया बेसेबां डिग्रीनि बे लोगोफोर 60 डिग्री नोंथांमोना जुदि नैनिफ्राय डाइरेक्ट नैसिम जौगा खनाखौ बिनि हाथिंनिफ्राय जुदि जौगा खना लायोबा बियो हाथिंजोंसो नाहरनाय जागोन लोगोफोर नैयालासे बोना होबा स' बिनिखायनो बियो मेगननिफ्राय लादों नालाय मेगननिफ्राय जों लानांगोन स' बिनिफ्राय नै बेलुननि नैसिम जौथाया बेसेबां होनदों नैनि जौथाया बेसेबां 88.2 मिटार स' बेसेबां 88.2 मिटार दा बिनि उनाव बै बेलुना दसे समनि उनाव बिनिफ्राय हमना ला बिनिफ्राय नैस्निसो थांबाय दा खिन्थु जौथाया एखेयानो थागोन आरोना बिसिनि मोनहैबाय दा अब्ला जों मा दिहुननांगौ नैबेथ' 88.2 मिटारानो जागोन लोगोफोर मानोना बे जौथाया जोंनिया समानानो जागोन मोननैनिबो थाखाय बिनिफ्राय जों दा दिहुननांगौ नैनि मानखौ नैनिफ्राय नैस्नि जानथायखौ जोङो दिहुननो नांगोन लोगोफोर आरो नैबे जोंनिया बेसेबां होनाय दोङो नैबे होनाय दोङो जोंनिया 30 डिग्री दा नाय बेवहाय जोंना नैबे 1.2 मिटार नाय अब्ला जोङो नैसिम 1.2 मिटार जों मोनबाय आरो नैनिफ्राय बिसिनि गासै बेसेबां 88.2 मिटार अब्ला जों नैखिनाखौ दिहुननांगौबा जों मा मोनगोन नैखिनाखौ दिहुननांगौबा जों मा खालामगोन 88.2 निफ्राय जोङो 1.2 माइनास खालामगोन स' माइनास खालामबा बेसेबां नाय 88.2
1.2 नैनिफ्राय लाथिख' नैनिफ्राय नैबे 7 87 दा नाय नैनिफ्राय नैसिम जोंनिया बेसेबां माना 87 मिटार क्लियार ना लोगोफोर दा आंनिखौ आङो मानफोरखौ माने होना लानोसै हमना लानोसै आरोना ए बि सि डि फोरखौ दा हमना ला नैबे ए नैबे बि नैबे सि नैबे डि नैबे इ नैबे एफ नैबे जि नैबे एच आं गासैखौ हमना लाबाय बेयाव ना स' नाय जोङो माखौ दिहुननांगौ जों दा दिहुननांगौ बिडिनि मानखौ नाय नै बिडि जों आरो जि जों समान जागोन लोगोफोर क्लियार ना बेखिना बिडि जों जि जों समान जागोन आरो सि एच जों ए जि जों जोंना मा जागोन समान जागोन स' बेवहाय लिरजागोन आरो ना बेवहाय हमना लाग्रोनि फार्स्ट हमना लाबाय बै समनि बेलुननि बेसेबां जायगा दोरोदखौ हमना लाबाय बेलुना जायगा दोरोदनायनि जानथाय इकुवेल टु मा जागोन जानथाय इकुवेल टु बिडि इकुवेल टु जि एच मोननैबो समान मा लाखो आङो बिडि इकुवेल टु जि एच बेखिनिया क्लियार ना लोगोफोर बेवहाय इ एफ इकुवेल टु डि एच इकुवेल टु बेसेबां 1.2 मिटार नाय इ एफ जों डि एच जों समान क्लियार 1.2 मिटार मानसिनि जौथायमोन नालाय स' बिनि उनाव आरो मा जागोन स' सि एच इकुवेल टु नाय नै सि एच जों ए जि जों समान सि एच इकुवेल टु मा जागोन सि एच इकुवेल टु ए जि इकुवेल टु जों मा लिरनो हागोन ए जि इकुवेल टु जों मा लिरनो हागोन नै गासैनिफ्राय नैखिनाखौ माइनास खालामगोन डि एचखौ माने मा खालामगोन नैयावहाय नैयाव आं बुजायखानानै होदों 88.2 माइनास 1.2 इकुवेल टु जागोन 87 मिटार क्लियार ना लोगोफोर बेखिना 87 मिटार स' दा जोङो सिम्पलि जोंनो नैखौ नांगौ ना नैखौ नांगौ माबायदि दिहुनगोन नाय स' जोङो ए इ जिनिफ्राय जोङो नै मोनसेखौ दिहुनगोन फार्स्टलि बेनिफ्राय सि इ एचनिफ्राय जोङो नैनिखौ दिहुनगोन स' नै गासैनिफ्राय नैखौ माइनास खालामना होबा नों नैखौ मोनबाय माथो क्लियार दा खालामदोनोसै जोङो दा स' जों फार्स्टलि जोङो लानोसै आखान्थिथाम ए जि इ आखान्थिथाम ए जि इनि आखान्थिथाम ए जि इनिफ्राय मोनो ए जिनि इनिफ्राय मा मोनगोन जोङो 1060 डिग्री इकुवेल टु ए जि बाय इ जि बे मा जाखो इ जि 1060 नि माना जोंना मिथिखागौ 1060 नि माना जों मिथिखागौ मा √3 इकुवेल टु ए जि नि माना जों दा बावैसो मोनबाय निया ए जि नि माना बेसेबां 87 निफ्राय इ जि नि मानखौ जोङो मिन्थिला स' इमप्लाइज दैट √3 इ जि इकुवेल टु 87 स' इमप्लाइज दैट इ जि इकुवेल टु 87 बाय √3 बेखौ मोनबायना क्लियार लोगोफोर दा एबार नेक्स्ट आं कालार चेन्ज खालामदोंसै एबार माखौ लागोन लोगोफोर जानिजों लाबाय आखान्थिथाम ए जि इ एबार लागोन जोङो सि एच इ स' आखान्थिथाम सि एच इ निफ्राय मोनो सि एच इ निफ्राय मोनगोन जों मा मोनगोन 1030 बानाया लोगोफोर 1030 इकुवेल टु सि एच बाय इ एच क्लियार ना नाय जोंना मा जागोन आखान्थिथाम सि एच इ खौ लाबा जोंनिया नै 30 डिग्री जागोन नैबे आरो जोंनिया 10 खौ लायोबा थोंगोर बायासा नैबे सि एचआ थोंगोर ओमफ्राय हारसाया मा इ एच क्लियार ना स' दा 1030 नि माना बेसेबां 1/√3 आरो सि एच नि माना जोंनिया दा जोंनिया सि एच नि माना बेसेबां 87 ओमफ्राय इ एच खौ जोङो मिन्थिया स' इमप्लाइज दैट इ एच इकुवेल टु 87√3 क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाय आरोना लोगोफोर नाय बेवहाय जों मा दिहुननांगौमोन जों दिहुननांगौमोन जे जि एच नि मानखौ आरो जि एच नि मानखौ माबोरै दिहुननो हायो जोङो नै इ एच निफ्राय इ जिखौ जोङो माइनास खालामनो हागोन माने नैबायदि ना देयारफर जों मा लिरनो हायो जि एच इकुवेल टु इ एच माइनास इ जि क्लियार ना जि एच इकुवेल टु मा इ एच माइनास इ जि माइनास खालामबा जों मोनगोन आरो ना जि एच नि मानखौ स' इ एच नि माना निया 87√3 बिनिफ्राय माइनास इ जि माना मा 87√3 दा बेखौ दुसरा लादो दुसरा लाबा मा जागोन √3 जाबाय नैबे दुसरा लाबा
स' बेनिफ्राय 87 लुट अभार 3 बेनिफ्राय लुट अभार 3 सानजाबनांगोन नै 1 जों लुट अभार 3 खौ रानबा लुट अभार 3 बेनिफ्राय नै लुट अभार 3 मोननायजों बेजों सानजाबनांगौ बेनिफ्राय लुट अभार 3 जों लुट अभार 3 खौ रानबा 1 जों 87 खौ सानजाबा 87 खौ मोनबाय स' इक्वल टु लुट अभार 3 नै दा लुट अभार 3 सानजाबाय मा मोनगोन इनटु 3 मोनगोन माइनास 87 स' इक्वल टु लुट अभार 3 दा नोंसोर मोननैखौ सानजाबनानै डाइरेक्ट दानख'नो हागोन आरो नैखौ कमन लानानैबो दानख'बा इजि जागोन ना आं डाइरेक्ट खालामनानैसै 21 to 24 26 261 minus 87 स' इक्वल टु दा 11 निफ्राय 7 थांबा 4 बारा 17 निफ्राय 8 थांबा मा 9 इनिफ्राय नैबे 1 मा जाखो 194 बाय लुट अभार 3 मोनबाय लोगोफोर बाट जोंनिया नाय नोंथांमोनखौ आं आगोलैनो होनखादों जोङो सिङाव जुदि जोंनिया लुट अभार जुदि 3 थायोबा जोङो बै लुट अभार 3 खौ जोङो सिङाव जोङो होनाय जाया लोगोफोर बुजिना सिङाव जुदि जोंनिया लुट अभार 3 जुदि थायोब्ला बै लुट अभार 3 खौ जोङो सिङाव होनाय जाया स' बेनिखायनो जों लुट अभार 3 खौ गैया खालामनांगौबा जों मा लिरगोन 194 इनटु लुट अभार 3 मा खालामगोन जोङो सा सिं सानजाबगोन मानोना जों सिंनि लुट अभारखौ जोङो एन्साराव जोङो होनाय थाया क्लियार 3 मोनबाय सामा जाखो 1 स' लोगोफोर बेवहाय आंना एसे खालामनानै मिस्टेक जाबाय जास्ट मिस्टेक माने नाय 261 निफ्राय 87 थांबा जोंनिया मा जायो 174 बेवहाय मिस्टेक जाबाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर स' 174 जाबाय स' नैबे मा जागोन 174 नैबे मा जागोन 174 दा जोङो जुदि बेखौ जुदि रानोब्ला नैखौ जुदि 174 खौ जुदि जों 3 जों रानोबा मा जागोन 3 सानजाब बा 15 नैबे जाबाय 2 बिनिफ्राय नैबे 4 नैबे 8 जाबाय नैबे 24 जाबाय ना बेसेबां मोनगोन लोगोफोर 58 स' बेनि जायगायाव जों मा मोनगोन 58 लुट अभार 3 मिटार बुजिना स' दा जों नोंथांमोना लिरना होबानो जाबाय स' देयारफर बिलुना जायगा दोरोदनायनि जानथाय बिदि इक्वल टु 58 लुट अभार 3 मिटार बेबायदि नोंथांमोना लास्टआव लिरना होबानो जाबाय स' लोगोफोर गोबाव खालामलासिनो एबार जोङो सावरायलायनोसै 15 नाम्बारखौ स' नाय 15 नाम्बाराव मा दङ नायदो बे जोंना 15 नाम्बार होनाय दङ जे गंसे गोथों राजालामाया मोनसे टावारनि गुदिसिम लाङो एखे खरथिजों टावारनि गुदिसिम थांबाय थानाय गारि गंसेखौ टावारनि थिखिनियाव थानाय सासे मानसिया नोजोर होनायाव हायग्लाय खनाया 30 डिग्री मोनो आरो 6 सेकेन्ड समनि उनाव गारिनि हायग्लाय खनाया बेसेबां 30 डिग्री मोनबाय दा बे बिन्दोनिफ्राय गारिया टावारनि गुदिखौ बेसेबां समनि गेजेराव सहैगोन बेखौ दिहुननांगौ दा आङो बेखौ डायग्रामजों बुजायदिनोसै लोगोफोर दा बेखौ मोनथिनायखौ खालामनो खारनो नोंथांमोना खरथिनि फर्मुलाखौ मिथिबानो खालामनो हागोन आरो ना स' 9.1 नि 15 नाम्बार स' जों मिथिगौ खरथि इक्वल टु मा आं फर्मुलाखौ लिरना होनोसै खरथि इक्वल टु जानथाय बाय सम स' दा जानथाय इक्वल टु मा जागोन दा जानथाय इक्वल टु मा जागोन खरथि इनटु सम जानथाय इक्वल टु मा जागोन खरथि इक्वल टु सम बेथ' क्लियार स' दा आं कुइसनखौ बुजायदिनोसै स' मोनसे टावार दङ नैबे हमना ला नैबे टावार दा बिनिफ्राय नैथिं मोनसे राजा लामा फैदों नैबायदि स' बिनिफ्राय नैबे मोनसे गारि दङ नै मोनसे बिन्दोआव गारि दङ नैबे राजा लामा दा बिनिफ्राय नैबे मानसि सासे दं मानसिया मा दङ बै टावारनि साव थिखिनि बिजौ गाखोना दङ दा बिनिफ्राय बियो नै मोनसे बिन्दोआव गारिखौ नाहरबाय नाहरनानै बिनि हायग्लाय खना मानेथ' नैबायदि बोखोनांगौ जों मिथिगौ बिनि हायग्लाय खना नैबे जायो होनदों नैबे जायो जोंनिया 30 डिग्री अब्ला जों नैबे 30 डिग्री जाबा नैबे मा जागोन जोंनिया 30 डिग्री जागोन दा दसे समनि उनाव बियो मा खालामो बे गारिया दसे सम गारिया माने 2 निफ्राय 2 सिम थांबाय माने 2 निफ्राय बिसिनियाव 1 सेकेन्ड थांबाय 1 सेकेन्डआव बे 2 बिन्दोसिम मोनहैबाय दा हमना ला नैखौ ए नैखौ बि होनसै नैखौ सि होनसै नैखौ डि माने नै डि बिन्दोनिफ्राय गारिया 6 सेकेन्डआव नै सि बिन्दोसिम मोनहैबाय आरो नै सि बिन्दोनिफ्राय नै सि बिन्दोसिम नैनि हायग्लाय खनाया माने नैखिना खनाया बेसेबां डिग्री होनदों बेसेबां डिग्री लोगोफोर 60 डिग्री स' बे 60 जाबा जोंना नैबे मा जागोन लोगोफोर 60 डिग्री जागोन बेखिनियाथ' क्लियारखा दा नाय जों मा दिहुननांगोन जोंना बै बिन्दोनिफ्राय गारिया टावारनि गुदिखौ बेसेबां समनि गेजेराव सहैगोन दा जों दिहुननांगौ जे नै सि बिन्दोनिफ्राय बिसिम थांनायाव टावारा गारिया बेसेबां सम लायो जोङो बेखौ दिहुननो नांगोन बाट जोंनिया नैयाव जेबो मान होनाय गैया जोङो नाय नै ए बिखौ जों लानानै खालामनांगोन ना ए बि कम्पेयार खालामनांगोन आरो ना मोननै आखान्थिथामखौबो स' बे बाद नियाव दोङो नैखिनाखौबो जोङो बाहायनांगोन माने जानथाय इक्वल टु खरथि बाय समखौबो जोङो
बाहायनो नांगोन स' आं इयाव हमना लानोसै हमना लाबाय जों C बिन्दोनिफ्राय B बिन्दोसिम थांनाव C बिन्दोनिफ्राय B बिन्दोसिम थांनाय सम इकुवेल टु बेसेबां T हमबाय आं लोगोफोर मा हमखो आङो T सेकेन्ड हमबाय आं बिनि उनावहाय नाय दा जोङो आरोबाव हमनोसै आरो गारिनि खरथि आरो गारिनि खरथि इकुवेल टु मा हमसै आङो V नाय मोनसे खोथा बेवहाय इम्पर्टेन्ट दङ जोंनिया D बिन्दोनिफ्राय C बिन्दोसिम थांनायाव जोंनिया खरथिया जेसेबां जागोन बै C बिन्दोनिफ्राय B बिन्दोसिम थांनायाव जोंनिया खरथिया समानानो जागोन मानोना जोंनिया कुइसन होखानाय दङ जे एखे खरथिजों खारो होनना बुंदों गारिया स' अब्ला D निफ्राय C थिं थांबाबो जोंनिया खरथिखौ V लागोन आरो C निफ्राय B बिन्दोसिम थांबाबो जोंनिया खरथिया मा जागोन V आनो जागोन क्लियार ना लोगोफोर स' देयारफर D बिन्दोनिफ्राय C बिन्दोसिम जानथाय DC इकुवेल टु जों जानथाय फर्मुलाया मा जानथाय इकुवेल टुनिया बेवहाय आं लिरना होनखादों जानथाय इकुवेल टु मा जोंनिया खरथि इनटु सम स' दा जानथाय इकुवेल टु जोंना खरथिया मा जागोन खरथिया V नाय आरो खरथिया मा जालायनोसै V स' नाय आरो जानथाय खरथियाथ' V जाबाय समा मा जागोन D निफ्राय C बिन्दोसिम थांनायाव समा मा जोंनिया 6 स' इनटु 6 स' इकुवेल टु मा जागोन 6V स' दा इमप्लाइज DC इकुवेल टु जोंनिया मा जाखो लोगोफोर 6V क्लियार ना स' आरो एबार नाय C निफ्राय B बिन्दोसिम जानथायखौ दिहुनना लानोसै आरो C निफ्राय B सिम जानथाय इकुवेल टु CB बा BC इकुवेल टु मा जागोन नाय नोंनियाबो मा जागोन जानथाय इकुवेल टु मा जों इउज खालामगोन खरथि इनटु सम खरथियाथ' नैयावबो सम जागोन सेमानो जागोन लोगोफोर दा खरथिया V आनो जागोन V सानजाब समा मा C निफ्राय B बिन्दोसिम थांनायाव जों समखौ मा हमदोंमोन लोगोफोर T हमदोंमोन स' नैयाव मा जागोन जोंनिया T स' इमप्लाइज देट BC इकुवेल टु मा जागोन जोंनिया BC इकुवेल टु VT जाबाय बेखिनियाथ' क्लियार लोगोफोर स' दा एबार जों आखान्थिथाम ADB खौ लानानै जोङो खालामदेनसै स' देयारफर आखान्थिथाम ABD निफ्राय मोनो जों मा लागोन tan 30 डिग्री इकुवेल टु AB बाय DB बेखिनियाथ' क्लियार स' इमप्लाइ tan 30 माने 1/√3 बेनिफ्राय बिनि मानफोरा होनाय DB इकुवेल टु बेसेबां DB नि माना होनाय दङ ना लोगोफोर DB नि माना जोंना होनाय गैया स' DB खौ दोनबाय स' इमप्लाइज देट दा सानजाबदो √3 क्रस माल्टिप्लिकेसन स' नाय इमप्लाइज देट AB इकुवेल टु मा जाखो DB बाय √3 निखौ आं 1 नाम्बार होनसै स' एगेइन जों माखौ लागोन एबार सावगारि ABC हाखान्थिथाम ABC निफ्राय मोनो हाना ABC निफ्राय मा मोनगोन जों लोगोफोर tan 60 डिग्री इकुवेल टु AB बाय BC स' इमप्लाइज देट नैबे माना √3 जायो AB आथ' AB ओमफ्राय BC नि मानखौ मा हमदोंमोन VT निउ डाइरेक्ट जों मा लिरनाय लोगोफोर VT लिरनो हाखाबाय स' इमप्लाइज देट मा जागोन नैबे AB इकुवेल टु √3 VT नैखौ होनोसै आङो 2 नाम्बार लोगोफोर बेखौ मा होनसै नैखौ 1 होबाय नैखौ 2 होबाय नाय बेवहायबो AB दङ बेवहायबो AB दङ स' दा 1 आरो 2 निफ्राय जोङो नैसोर मोननैखौ जोङो समान दिन्थिनो हायो स' देयारफर 1 आरो 2 निफ्राय मोनो स' 1 आरो 2 निफ्राय मा मोनगोन जोङो DB बाय √3 इकुवेल टु √3 VT स' इमप्लाइज देट DB इकुवेल टु √3 सानजाबदो दा नै क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो आरो ना बेवहाय दा √3 नै जों बेखौ सानजाबा मा जागोन √3 जाखागोन VT स' दा इनिफ्राय DB नि मानखौ जों मा नाय लोगोफोर सावगारि आं खिन्थिना होनसै नै DB नि जायगायाव जों मा फज'नो हायो DB इकुवेल टु DC प्लास BC क्लियार ना लोगोफोर मा DC प्लास BC स' बेयाव मा लिरनो हायो आङो DB इकुवेल टु
DB इक्वल टू जों मा लायो DB इक्वल टू DC प्लस BC इक्वल टू 3VT आरो DC नि माना जोंना बेसेबां लोगोफोर DC नि माना जों मा मोनदोंमोन या DC इक्वल टू 6V सो DC नि जायगायाव आं मा फजनसै 6V प्लस BC नि जायगायाव मा फजन हागोन आं BC नि जायगायाव VT सो बेवहाय मा जागोन जोंना VT सो इक्वल टू 3VT सो बिनि उनावहाय इमप्लाइज नै V इयावबो दोङो V बेयावबो दोङो V बिखौ आङो कमन लाबाय सो नियाव मा थागोन 6 प्लस T इक्वल टू नियाव मा थागोन 3VT नै V जों जोंना मा जाखो लोगोफोर केन्सेल जाबाय सो नैथि आं खालामना होनसै हा सो बिनि उनाव मा जागोन नै साइडथिं थाबाय 6 प्लस T बिनि उनाव बिथिं थाबाय मा 3T बेबायदि जाबाय ना सो बिनिफ्राय T खौ नैखौ T खौ लाखिबाय नै माइनासखौ बिथिं लाबाय माइनास 3T जाबाय ओमफ्राय 6 खौ बिथिं लाबा मा जागोन माइनास 6 जाबाय सो इमप्लाइज जा बिदिं बिदि माइनास खालामबा माइनास जागोन मा माइनास 2T इक्वल टू माइनास 6 सो माइनास माइनास केन्सेल जाबाय लोगोफोर सो इमप्लाइज दैट T इक्वल टू 6/2 इक्वल टू मा मोनखो 3 सेकेन्ड नाय दा T मोन T नि मानखौ बेसेबां मोनखो लोगोफोर T नि मानखौ मोनबाय जोङो 3 सेकेन्ड दाना T नि माना जोंना मामोन लोगोफोर C बिन्दोनिफ्राय B बिन्दोसिम थांनायनि सम T मोन ना सो मा मोनखो दा C बिन्दोनिफ्राय B बिन्दोआव थांनाय सम इक्वल टू जों दा मोनबाय 3 सेकेन्ड लास्टआव नै सेन्टेन्सखौ देयरफॉर C बिन्दोनिफ्राय B बिन्दोसिम थांनाय सम TS इक्वल टू 3 सेकेन्ड होननानै लिरना होबानो जाबाय लोगोफोर क्लियर ना सो दा गोबाव खालामलासिनो 16 लास्ट कुइसनखौ जोङो खालामथारदोनिसै लोगोफोर स्पिडैनो सो बुजिना लोगोफोर एकदम गोरलै नोंथांमोना जास्ट एसे मोजाङै कुइसनखौ फरायना नायबानो जाबाय बेनिफ्राय प्रेक्टिस खालाम आं जेरैबायदि बुजायदों ओरैबायदि एसे नायै प्रेक्टिस खालामबाय था अब्लानो गोरलै बुजिगोन दा एबार नाय लास्ट कुइसन हा लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय आलदा कुइसन जुदि नै सेप्टारनि माबा सोंनो दोङोबा सोंबानो जाबाय सो नाय आरो जों थाबैनो कुइसन पेपारखौ डिसकासन खालामगोन नै सेप्टारनि सो गंसे टावारनि बिथानिफ्राय 4 मिटार 9 मिटार जानथायाव आरो एखे गोथों हांखोआव थानाय मोननै बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिनि जौगा खनाफोरा जाफुं खना फोरमान खालामदि टावारनि जौथाया 6 मिटार सो आं आखिना होनसै लोगोफोर आखिना बुजायनोसै आरोना मोनसे टावार दोङोनो फोरमान खालामसोदो हानिखौ 9.1 नि मा नाम्बार 16 नाम्बार सो मोनसे टावार दोङो नैबे मोनसे मा टावार आरोना लोगोफोर जोंनिया बै टावारनिफ्राय हमना ला नैबे टावार बै टावारनिफ्राय जोंनिया मोनसे बिन्दोसिम मोननै बिन्दो होनदों आरोना हमना ला नैबे टावार बिनिफ्राय बै टावारनिफ्राय मोननै बिन्दो लानो होदों दा हमना ला नैबे बिन्दोआ हमना ला जोंना बेसेबां 4 मिटार गोजानाव दङ आरो नै मोनसे बिन्दोआ बेसेबां मिटार गोजान दङ 9 मिटार गोजानाव दङ सो बेबायदि जुदि थायोब्ला जों मा फोरमान खालामनो होदों जोङो नै टावारनि जौथायखौ जोंनिया मा जायो होनदों 6 मिटार होननानै जोङो दिन्थिनो होदों सो दा आं बेखौ आलदा कलम इउज खालामसै र' नैबे A नैबे B नैबे C नैबे मा D जों माखौ दिन्थिनांगौ AB इक्वल टू 6 माने टावारनि जौथाय AB नि मानखौ जोङो 6 मिटार होननानै जों दिन्थिनो नांगौ लोगोफोर सो बिनि उनावहाय नाय जोंनिया नैबे जाफुं नैबे जोंनियाथ' नैबेथ' मा डिग्री नैबे 90 डिग्री होननानै जों मिथिखागौ बेनिफ्राय आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बुंनोसै जे नाय जोंनिया जाफुंमा खना माने मा बुजिना लोगोफोर जाफुंमा खना माने जोंनिया जौगा खनाफोरा मा होनदों जाफुं खना होनदोंना जाफुं खना माने मोननै खनाखौ दाजाबनानै जोंनिया बेसेबां डिग्री जानांगोन लोगोफोर 90 डिग्री अब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो जाफुं खना होनना बुंनाय जागोन दा नाय नैसोर मोननै खनाया जोंनिया बेजों बे खनादों जाफुंमा खना होनना बुंदों लोगोफोर दा नाय नै जाफुंमा खना माने बेजों दाजाबनानै जोंनिया मा मोननांगोन नोङो मास्ट बि 90 डिग्री मोनथारनांगोन दा बेखौ नों दाजाबनानै 90 डिग्री मोनथारनांगोन अब्ला नाय जुदि आं नैखौ थीटा लायोब्ला नैबे मा जागोन जोंनिया नैबे जागोन 90 माइनास थीटा मानो 90 माइनास थीटा जागोन अब्लासो जोङो बिसोर मोननै खनाखौ दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनगोन 90 मोनगोन नाय दाजाबदो 90 माइनास थीटा नैजों आरो नैखौ दाजाबसै प्लास थीटा केन्सेल मा मोनगोन 90 सो अब्लासो जोंनिया मा मोनगोन जाफुंमा खना मोनगोन सो बेनिखायनो नैखौ थीटा हमबा नैखौ 90 माइनास थीटा हमनांगोन आरो नैखौ थीटा हमबा बेखौ मा हमनांगोन 90 माइनास थीटा नोंथांनि गोसो माखौ हमो थीटा बेखौ नोंथाङा लाबानो जाबाय नैखौ थीटा हमबा नैखौ 90 माइनास थीटा हम आरो नैखौ थीटा हमबा नैखौ 90 माइनास थीटा हमबानो जाबाय स' दा लिरनोसै आरोना
हाखान्थिथाम ए बी सी निफ्राय मोनो हमना लानोसै फार्स्ट दे हमना लाबाय टावारनि जौथाय इकुवेल टु ए बी टावार नैबे होनाय गैया हा जों दिन्थिनोसो दों बेखौ टावारनि जौथाय इकुवेल टु मा ए बी होनना हमना लाबाय ए बी इकुवेल टु जों 6 सेन्टिमिटार दिन्थिनांगौ आरो ना स' ट्रायंगल ए बी सी निफ्राय जों मोनो आं स्पिड खालामना होनोसै एसे सुंद' महरै ए बी सी मा लानो हागोन 10 90 माइनास थीटा इकुवेल टु मा जागोन ए बी बाय बी सी बेखौथ' मिथिखागौ नाय बेवहाय आरो मा लिरनाय जों नाय 10 90 माइनास थीटा गोसोखां लोगोफोर नोंथांमोनखौ आङो चेप्टार 8 आवदि सोलोंदोंमोन 10 90 माइनास थीटा इकुवेल टु मा जायो स' जुदि आं बुंनायनि सिगाङाव नोंथांमोना जुदि हायोमोनब्ला कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय स' दा 10 90 माइनास थीटा माने जों मा लिरनाय लोगोफोर कट थीटा बेखौ नोंथांमोना जोङो 8 लेसनाव सोलोंदों ए बी नि माना जोंना होनाय गैया बी सी नि माना जोंना मा होनाय दङ 4 स' इमप्लाइज देट दा जों बेखौ बिदिनो दोनबाय स' बिनि उनावहाय आरो मोनसे दोङो हाखान्थिथाम एबार मा हाखान्थिथाम लागोन ए बि डि हाखान्थिथाम ए बि डि निफ्राय मोनो 10 मा जागोन एबार 10 थीटा एबार नैबे थीटा दों नायनिखौ 10 थीटा लागोन नैबे 90 माइनास थीटा बाखायनिखौ 90 माइनास थीटा लादोंमोन 10 थीटा इकुवेल टु ए बी बाय मा जागोन जोंनिया डि बी बेखौथ' मिथियागौ जोङो 10 थीटा बार लिरबाय थागोन थोंगोरबायासा होननानै स' इमप्लाइज देट 10 थीटा इकुवेल टु ए बी नि माना बेसेबां ए बी नि माना जोंना होनाय गैया डि बी नि माना बेसेबां डि बी नि माना 9 नाय जोङो 10 नि उल्था जों मा लिरनो हायो लोगोफोर 10 खौ जुदि जोङो उल्थायना होबा मा मोनगोन नैबे 1 बाय 10 थीटा बेबायदि मोनगोन ना आरो नैबे मा जागोन 9 बाय ए बी स' उल्थायबाय आरो ना माने नैनि सिङाव 1 दंमोन ना बेखौ साथि लांबाय 10 खौ सिन्थि लाबाय बिनिनो 9 खौ साथि लांबाय ए बेखौ सिन्थि लाबाय फारनैथिंबो उल्थायबाय आरो ना जों दा मा मिथिनाय 1 बाय 10 थीटा इकुवेल टु मा लोगोफोर 1 बाय 10 थीटा इकुवेल टु जाहैबाय जोंनि माना कट थीटा बेखौ जोङो मिथियागौ 9 ए बाय ए बी 1 बाय सिन्स 1 बाय 10 थीटा इकुवेल टु कट थीटा बेथ' फर्मुला खालामनाया लोगोफोर स' नैखौ आं होनोसै 1 नाम्बार नैखौ आं होनोसै 2 नाम्बार दा नाय 1 नाम्बाराव जोंनिया लेफ्ट हेन्ड साइडथिं कट थीटा दङ बेवहायबो लेफ्ट हेन्ड साइडथिं कट थीटा दङ स' दा 2जों आरो 2जों जोंनिया मा जागोन बेजों समान जागोन स' देयारफर 1 आरो 2 निफ्राय मोनो देयारफर 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन ए बी बाय 4 इकुवेल टु मा जागोन 9 बाय ए बी स' इमप्लाइज जे जोंना मा मोनखो क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाय ए बी स्कुवेर नैबे मा जागोन 9 to 4 बेसेबां 36 स' इमप्लाइज देट ए बी स्कुवेर इकुवेल टु मा लिरगोन प्लास माइनास 6 स्कुवेर स' इमप्लाइज देट नै स्कुवेर केन्सेल स' ए बी इकुवेल टु मा जागोन प्लास माइनास 6 बा जोंनिया नाय जों मिथिखागौ जों जानथाय बा माबा डिस्टेन्स दिहुननांगौबा जौथाय सुथाय दिहुननांगौबा जोङो माइनासखौ जोङो लानाय जाया लोगोफोर स' देयारफर ए बी डाज नट इकुवेल टु माइनास 6 स' देयारफर ए बी इकुवेल टु मा जागोन जोंनिया 6 ना नाय जोंनिया टावारनि जौथायखौ जों मा मोनखो 6 खौ मोनबाय लोगोफोर स' दा लिरना होबाय स' देयारफर सात लास्टआव लिरना होबानो जाबाय देयारफर टावारनि जौथाय ए बी इकुवेल टु मा मोनखो 6 मिटार फोरमान जाबाय होना लास्टआव लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' नाय दा जोङो नै भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौ सावरायनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन दङबा नै चेप्टारनि सायाव नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो जों थाबैनो प्रिभियास क्लासनि 2015 एबा 2013 सिम 13 निफ्राय बा 15 निफ्राय 2020 सिम जेसेबां नै चेप्टारनिफ्राय कुइसन फैदों बेफोर कुइसनखौ जोङो फारि डिसकासन खालामजोबगोन आरो लोगोसे बिनि उनावहाय जोङो इम्पर्टेन्ट कुइसनखौबो जों डिसकासन खालामगोन स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जेसेबां हायो बर' फरायसाफोरनो शेयार खालामजालायबानो जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना
लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय